बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांदो। आङो बे साननैसोआवहाय एसे माने आलादा रोखोमनि टपिकफोरनि सायाव आङो भिडिअसफोर लाबोबाय थानाय जादोंमोन आरो आङो पीएम किसाननि सायाव बेबायदि सावरायनाय जायाखैमोन बा भिडिअ लानानै फैनाय जायाखैमोन आरोना। तो आङो दिनै फिन खेबसे पीएम किसाननि सायाव नैबे टपिकखौ लानानै फैनाय जाबाय आरो नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट थानाय एसे नायलांदो। जोङो 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ बयबो नेनानै दङ आरो दा जोङो बिनि गेजेरावनो गोबांथार भिडिअसफोर जोङो ओंखारबोनाय नुनो मोन्दों। तो 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ गोबांफोरानो मोननाय नङा नामा, गोबांफोरानो मुं दानजागोन नामा आरो बेबायदिनो बायदिसिना जोङो पन्जियन खालामनांगौ, रेजिस्टार खालामनांगौ, फार्मार आइडि बायदिसिना ना। तो फार्मार आइडि गैयाब्ला जोङो मोननाय नङा नामा आरो जोङो पन्जियन खालामाबा मोननाय नङा नामा, गोबांथार गोसोआव सोंलु जानानै दङ ना। दा बर्थमान आंनि मिथिनायाव तो आसामावहाय जोंहा बेबायदि बर्थमान जेबो गोनांथि गैया, फार्मार आइडिनिबो गोनांथि गैया आरो जोङो बयबो अफिसियेल वेबसाइटआव गाव गावनो मबाइलाव जोङो चेक खालामनानै लानो हाखायो। बेवहाय जोङो नो योर स्टेटास गावनि बेवहाय आपडेट्सफोरखौहाय जोङो लानो हायो। गावनि जिथुनिखि बेवहाय लेन्ड शेडिं बायदिसिना माबा माबिफोरखौ जोङो गासिबो नायजोबनो हायो। अके दंखायोना गैखाया तो जेबो माने प्रब्लेम गैया। दा मोनसे बाथ्राया जाहैबाय जों एबारावहाय माने रेजिस्टार खालामनांगोन नामा, पन्जियन खालामनांगोन नामा, तो जोङो बेखौबो नायनो हायो। तो बेवहाय जोंहा जिथुनिखि फार्मार बेवहाय CSC बेबायदि मोनसे जोंहा अपसन जोङो नुनो मोनखायो। तो बेवहाय जोङो वेबसाइटआव हाबहैनानै जोङो बेखौ गावबा गावनो जोङो पन्जियन जादोंना जायाखै जोङो बेवहाय चेक खालामनानै जोङो लानो हायो आधार नाम्बारखौ होनानै। तो जोंहा आधार लिंक थानायाव बेबायदिनो OTP फैगोन, OTPखौ होयोब्लानो जोङो आरामनो बेवहाय जोङो चेक खालामनानै लानो हायो आरोना। तो बेलेग जोंहा जेबो प्रब्लेम गैया आरो बेबायदिनो KYCफ्रा गासिबो जुदि दंजोबखायोब्ला जेबो माने प्रब्लेम गैया। फैसाखौ जोङो मोनगोन। नाथाय 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ जोङो मोननो दाबो जाथ'वाखै। नाथाय जोङो गोबांथार निउसफोर ओंखारबोनायखौ नुनो मोनगासिनो दङ। जोङो नेनानै थानि, फैसाया हाबगोन आरो जोङो बयबो मोनगोन आरो बेबायदिनो आपडेट्सफोरा फैखागोन। दा जोङो 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ जेब्ला 22 नाम्बार किस्तिया हाबनायनिफ्राय जोङो नायहरोब्ला तो जोङो बेबायदिनो जुन मासाव मोननांगौ। नाथाय जुदि मोनाब्ला जुन आरो जुलाइ बे मास मोननैनि भितरावनो जोङो मोनगोन आरोना। तो बिदिब्ला आपडेट्सफोर फैयोबा आङो लानानै फैगोन। जोङो दा पन्जियनखौ एसे बयबो चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय। पीएम किसान जितु वेबसाइट दङ जोङो बेवहाय थांनानै pmkisan.in आव जोङो हाबनानै जोङो चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय। रायजोफोर आङो दा एसे फोथारावनो दंफैयो नोंथांमोननो एसे आङो माइखौ दिन्थिनो लानि आरोना। तो एसे आबाद मावदोंमोन, माबायदि जाखो एसे नायलांदो। माइया माने बेबायदि ओंखारबायमोन आरोना, नै जा बरिया ओंखारखाबायमोन। तो बियो बरा माइ ओंखारजोब्बाय आरोना। साननैसोनि उनावनो बियो माने हानो जासिगोन। नै जा बरिया जाखाबाय।